खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि दिनै 14 सेप्तेम्बर एनडिबिनि गिबि मुंख्लं बिबां बोरगोरानि 32थि मुंख्लं सान आरो बे 14 सेप्तेम्बराव सिगां बोसोरफोरनि बायदिनो बारग' एनडिबि हानजाया एनडिबिनि गिबि मुंख्लं बिबां बोरगोरानि मुंख्लं सानखौ फालिबोनाय बायदि देग्लाय बोसोरावबो गुबुन गुबुन जायगाफोराव 32थि मुंख्लं सानखौ बारग' एनडिबिफोरा फालिदों। बेबादिनो दिनै कक्लाबारि साफागुरिनि बारग' एनडिबि हानजायाबो कक्लाबारि साफागुरि ओनसोलनि मुंख्लं नखरफोरजों लोगोसे 32थि मुंख्लं सानखौ फालिदों। कक्लाबारि साफागुरि बारग' एनडिबि हानजाया गावसोरनि बियाबनि सिङाव थानाय गासिबो मुंख्लं नखरफोरखौ हांख्रायनानै मान बावनाय हाबाफारि खालामो। आरो बे 32थि मुंख्लं सान फालिनायखौ फुंबिलि समाव गोसोम फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों जागायो। आरो बे गोसोम फिरफिलाखौ बिरहोयो एनके बेटबारि गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि मथिन्द्र दैमारिया। बेनि अनगायैबो मुंख्लंफोरनि गोसोखां खाम्फायाव जेवारि फोजोंजेनगिरि आरो बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लायो बरगाग्रा गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अमितेश्वर लाहारिया। लोगोसेनो मुंख्लं नखरफोरा मान बावजेनगिरि महरै बाहागो लायो एनके बेटबारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि बालिका नार्जारिया। आसा खुलुमबाय आं श्री मथिन्द्र दैमारि एनडिबि सिम्पाथाइसार आं माजर मोखानि जियानो जाथों दिनै बहाय हाबाफारिया जाबाय एनडिबिफोरनि मुंख्लंफोरखौ जों मान बावनानै दिनै 14 सेप्तेम्बरखौ बहाय फालिनाय जादों आरो लोगोसे बे एनडिबि मुंख्लं जानायफोरनि नखरफोरनिफ्रायबो मानसिफोर लेंहरनानै बिथांमोननिखौबो जोङो मा खालामनाय मान बावनाय जादों आरो ओमफ्राय जोंनि मेइन टारगेटआनो जाबाय जे एनडिबिनि मुंख्लंफ्रा जेबो बिसोरो रिहेबिलिटेसन मोनाखै। बे रिहेबिलिटेसन जिहेतु मोनाखै नालाय बिथांमोननो मा राहायै बिसोरनो रिहेबिलिटेसनखौ होनो हायो आरो बिसोरखौ बोरैजाय बे अनसुंथाइखौ मोनहोनो हायो बबे लामाजों लांब्ला बेखौनो सानलायनानै दा दसे उनाव जोङो सावरायमेल मोनसे लादों। बे सावरायमेलाव जोङो मोनसे थि लानानै मोनसे थांखि लानाय जागोन जे बे मुंख्लं जानाय एनडिबिफोरनि नखरफोरनो जों मा अनसुंथाइ होब्ला जों बिथांमोना थांनानै थानो हागोन जों बेखौ साननानै जों बे हाबाफारिखौ मावनो लादों। जोङो मिथिगौ जे एनडिबिनि जा मुंख्लं नखरफ्रा रावबो जेबो मोनाखै। थांनाय सावरायग्राजों जिहेतु सावरायलायनानै बहाय माखासे अनसुंथाइ मोननायनि बाथ्रा सिखारदोंमोनब्लाबो दिनैसिमहालागै बे नखरफ्रा बा मुंख्लं नखरफ्रा रावबो अनसुंथाइ मोनाखै होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा बेखायनो जोंनि मोनसे खावलायनाया नैबेसो दि जे जायानो जाथों सरकारा बिजेपियानो जा इउपिपिएलआनो जा बा बिपिएफआनो जा जायखि सरकारानो फैयाथों मानो गासैबो मोनफ्रोमबो सरकारानो जाहाथे बे एनडिबिफोरनि मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनानै बिसोरखौ थांनानै थानायनि राहा खालामनो थाखाय खावलायनो थाबाय। दा बेखायनो जोङो बे हाबाफारिखौ लानानैनो अनसुंथाइनि हाबाफारिखौ लानानैनो जोङो दिनैनि बे मुंख्लं सान फालिथायनि हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गासैबो मावथि फारियानिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोबाय बेयाव नुजाथि फैनायनि थाखाय। आंनि मुङा श्री अमितेश्वर लाहारि। आं बे ओनसोलनिनो सासे समाज सिबियारि। जियानो जायाथों दिनै जोङो नैबेयाव एनडिबिनि जिथु 36थि मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौ जों फालिदों आरो बे मुंख्लं सान फालिनायनि मुङैनो जों बेयाव ज' जादों। दिनै बे मुंख्लं सानखौ फालिनाया आसलते जोंहा मिनिंलेस फारसेजों मानोना दिनै एनडिबिआ डिसबेन्ड जाबाय। एनडिबि होननाय जेबो संगठन गैला। थेवबो जोङो एनडिबिनि जानानै एनडिबिनि प्लेटफर्मनिफ्राय जाय बिथांमोना जोंनि ओनसोलनिफ्राय जोंनि बे बियाबनिफ्राय नायबा गासै एनडिबिनि जानानै जोङो
जायफोरानोखि जिउ बावबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो मा खालामदों जे बिथांमोननि गोसोखांथियाव बे जोङो 36थि जितु मुंख्लं सान बेखौ फालिदों आरो बेखौ फालिनायनि थांखिया बेनो जदिअबा दिनै एनडिएफबिआ गैला डिसबेन्ड जाबाय नाथाय बिसोरनि मुङावनो बा एनडिएफबिनि मुङावनो बा बर'फोरनि मुङावनो बिसोरो ओंखारनानै जिउ गारबाय दा बिसोरो नाथाय दिनैसिम डिसबेन्ड जानायनि उनाव मा जादों सरकारजों मोनसे सान्थि आल'सना जाबायब्लाबो सान्थि आल'सना जाखांनायनि उनाव दिनैसिम बिसोरो रिहेबिलिटेसन जेबो मोनाखै बे रिहेबिलिटेसन जेबो मोनाखैब्ला बे रिहेबिलिटेसनखौ जोङो आथिखालनि सरकारा माबायदिहै बेखौ नायफिननो हायो बेखौनो एसे जोंनि फालनिफ्राय मेसेजखौ सरकारनिसिम हरनाय जाथों नोजोर बोहरनाय जाथों होननानै जोङो एनडिएफबिनि माखासे मुंख्लं न'खरनि मानसिफोरखौबो जों बेयाव लेंहरदों बिथांमोनखौ मान बावनो जों लादों लोगोसे बिथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय बिथांमोननि न'खरनिफ्राय साफा साफा मुंख्लं जाबाय बिनि थाखाय न'खरा माबा मोनसे अनसुंथाइ मोननो हायो नामा बेखौ सरकारा जाहाथे आथिखालनि सरकारा बे स्टेट गभर्नमेन्टआनो जा नायबा बिटिआर गभर्नमेन्टआनो जा बिथांमोननिसिम जों मोनसे मेसेज हरनो थाखाय जों बेयाव मोनसे आयजन खालामदों मेलनि आयजन खालामदों बेखौनो जों दा एसे सावरायगोन सावरायनानै बिथांमोना माबाफोर रिहेबिलिटेसन मोननायनि राहा दङ नामा बेखौ जोङो सरकारनि खाथियाव एसे आर्जि खालामनो लागोन दा बे थांखियैनो जों दिनै नैबे 36थि जितु एनडिएफबिनि मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौ नैबे सिमला हालामनि बे केम्पआवनो बे जायगायावनो जों दिनै फाथिदों बेखिनियानो गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मनआ नोंगौ बेरगावनि हमिय'पेथिक डक्टर भुबनेश्वर बर्मननि बाख्नायजाथाव हाबाफारि गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गोबां सुबुंफोरखौ गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मनआ अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगावनि डक्टर भुबनेश्वर बर्मनआ थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो सावस्रिनि बिथिङाव हमिय'पेथिक आदबजों गोबां सिबिथाय होबोनानै गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा